लोगोफोर खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि पेजाव गुड मर्निं। लोगोफोर, नै दायो दाउफोरबो गावनि फिसाफोरखौ लाना गिदिंबाय, आंबो उथिबाय। बेनि उनाव नै लोगोफोर, नै नोंथांमोना नुनो हागोन, नुहुराखै नालाय, नैथिं मा दङ, बे मा बुस्थु, माने बे जाबाय खवा। नै नोंथांमोना नायनो हागोन, जि थान्दा आरोना। सोरनि सोरनि गामियाव खवा गोलैदों आंखौ बुंहरबानो जाबाय। नै आंबो बुख्रिख्रि बुलेब लेब फुंनि दै गिलाससेजों सुरु खालामबाय आंनि दिनखौ। बुग्लेब ग्लेब, आयौ बिदिबा मा जानांगोन। नै आंनि दै गिलाससे, नोंथांमोना दैनि महरखौ नुनो हागोन, दैनि महरा माबायदि जायो। दिनै आंनि दिना सुरु जाबाय। लोगोफोर, नै नोंथांमोना नायनो हागोन, बिसनाखौबो नै उन्दुनो आं थनखाया आरोना, खनसेबावसो उनावसो थनो। नै दा नोंथांमोना नायनो हागोन। आरो फैयै फैयै फाइनालि बासाव मोनफाय मारबाय। नै बुखुन्दा बुखुन्दि मोनामनाय बासफोरावहा खर' फिदिंलायगोनदां। आरो नै शिबानिखौबो नुनो हागोन नोंथांमोना। नै बे जाबाय आरो आं बुख्रा बुख्रि, बेनो जाबाय आङो। नै फाइनालि फैयै फैयै बासआ खारबाय आरोना, खारै खारै मोनफायमारबाय ढेकियाजुलि स्टेसनाव। नै लोगोफोर, फैयै फैयै मोनफैबाय आरोना फाइनालि फिल्डआवहा जोङो। नै लोगोफोर, बिथांमोनाबो बासनिफ्राय खासे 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 ओंखारबोगासिनो आरोना। नै बिनि उनाव बेनो जाबाय आङो, मिस्टार मा होनगोन दा, नाम गैया आरोना बेहा। जि गोजाङो, नोंथांमोना गोजाङो ना गोजाङा आंखौ बुंहरबानो जाबाय। नै बेनि मुङानो जाबाय खान्ना सोरगियारि। सालाम आलेकुम होनदों आरोना बे आंखौ, मा बुंनोसै बिथांखौलाय। नै दा नोंथांमोना नायनो हागोन, जों फिल्डआव मोनफायमारबाय। थारैनो जों बेयावनो दायो बागुरुम्बा बागुरुम्बा होनना बाब्राब बासि मोसाबायनांगोन। जेरावखि थाया मानो अर सायनायखौ जों माब्लाबाबो गारनो हाया लोगोफोर आरोना, गोजांनायानो मेन आरोना लोगोफोर। जोंनिया नै बिथाङा गोजाङाखैनो। दायो जाबाय जोंहा आदार जानायनि सम। नै जों आदार जागासिनो दायो, माने जायाखै आरोना, माने लाइनाव गसंना दङ। नै नोंथांमोना नायनो हागोन, जि गोलाव लाइन आयै, आदार जानो जों नेगासिनो बेयावहाय जोंनि उदैखौ फुल जाहोनो। नै बेनो जाबाय आं। नै दायो नै दसे समनि उनाव मोनमारबाय आरोना आदारखौ। नै दायो मोनानायनि सम जाबाय, मोनाबाय, जोंनि मोसानाया बेसेयावनो थुंगेबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन, गासिबो गावबा गावनि जायगायाव जिरायनानै दं लाइन मेनटेन खालामनानै, माने रावबोआनो खालामाखै आरोना। नै बेनो जाबाय जोंनि फिल्डआ। दिनैनि ब्लगआ एसेनोसैमोन लोगोफोर, बाय बाय। थांनो मोनसिगोन। टाटा, गुड नाइट।